खुलुमबाय बियो बड'लेण्ड नेखं टेलिभिजन दिनै रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ हिमन्त बिश्व शर्माखौ आसामनि गिबि मन्थ्रि सायख'बाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला मासि एंगारबाय मित्रजोटआ सोरखार दानो थाखाय रायजो बेंगिरिनाव दाबि खालामबाय एमएलएफोरनि जथुमाव मिरुनि साब्रै दैदेनगिरिफोर बाक्सा जिल्लानि गासिबो सप्तायारि बाजारखौ बन्द खालामनो बिथोन जयन्त तालुकदारा कोविड-19 निफ्राय हामफिनबाय वर्ल्ड टेस्ट चेम्पियन फाइनलनि थाखाय इंलेन्डआव थांनो हागौ सौरभ गांगुली आरो जय शाह सुनु सूदनि हानजाया कर'नानि समाव माबोरै खामानि मावो फोरमायदों सुनु सूद टुइटार सस्पेन्ड खालामजानायनि उनाव कंगना रनौतआ फिन इन्स्टाग्रामाव ममतानि हेंथायै कमेन्ट दानिया आबुं रादाब जोबनायाव 7 साननि उनाव आसामनि गिबि मन्थ्रिनि जेंनाया थुंगिबाय नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिनि मुकुट गाननो हाबाय सर्बानन्द सन'वालखौ बाहेर खालामना हिमन्तआ गिबि मन्थ्रिनि मासिखौ दखल खालामनो हाबाय बीजेपीनि गोदानै सायख'जानाय एमएलएफोरनि मेलाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ एमएलएफोरनि दैदेनगिरि आरो आसामनि गिबि मन्थ्रि महरै सायख'जानाय जायो बेजों लोगोसेनो गोलाव समनिफ्रायनो आसामनि गिबि मन्थ्रि जानो हिमन्त बिश्व शर्मानि सुजुखोमानाय सिमाङा जाफुंबाय मुख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि सायख'नाय एमएलएफोरनि बे मेलाव सर्बानन्द सन'वालाबो गिबि मन्थ्रिनि मासिनिफ्राय रिजाइन होनानै सासे सरासनस्रा एमएलए महरै बाहागो लायो आरो फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुंखौ बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला गावनो प्रप'जाल होयो बेनि उनाव रायजोआरि बीजेपीनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ सर्बानन्द सन'वालनि सायख'नायखौ मदद खालामो आरो हिमन्तआ गिबि मन्थ्रि महरै सायख' जायो बेखौबो मुख'नो गोनांदि बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनानै सप्तासे बारलांनायनि उनावबो बीजेपीआ सोरखार दानो हायै आरो गिबि मन्थ्रि सायख'नो हायैनि थाखाय हेंथा दोलोजों गोख्रोङैनो सावरायजानो गोनां जादोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला दिनै गावनि मासि नागारबाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला राजभवनाव थांनानै रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखीनो रिजाइनेसन लेटार होनानै गावनि गिबि मन्थ्रि मासि नागारदों सर्बानन्द सन'वाला गिबि मन्थ्रि मासिखौ नागारनायनि उनावसो आसामाव गिबि मन्थ्रिनि जेंनाया सुस्रां जाबाय मुख'नो गोनांदि दिनै सानजौफुङाव जानाय बीजेपीनि गोदानै सायख'जानाय एमएलएफोरनि जथुमनि सिगां सर्बानन्द सन'वाला गिबि मन्थ्रि मासिनिफ्राय रिजाइन होयो सन'वाला रिजाइन होनायनि उनाव बिथाङा बीजेपी एमएलएफोरनि दैदेनगिरि सायख'नाय एबा गिबि मन्थ्रि सायख'नाय मेलाव सासे सरासनस्रा एमएलए जानानै बाहागो लायो बेखौबो मुख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रिनि जेंनाखौ लानानै मैया दिल्लीयाव थांनाय मिरु बीजेपीनि दैदेनगिरिफोरजों सावरायहैनायनि उनावनो सर्बानन्द सन'वालनि गिबि मन्थ्रि मासि एंगारनाय बिथांखिया लाजायो आसामनि गिबि मन्थ्रि जेंनाया थुंगिबाय जोबनायाव सर्बानन्द सन'वालखौ बाहेर खालामना डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आसामनि गिबि मन्थ्रि सायख'बाय हिमन्त बिश्व शर्माखौ आसामनि गोदान गिबि मन्थ्रि सायख'नायनि उनावनो मित्रजोटआ सोरखार दानो थाखाय रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखीनो सेराव दाबि खालामहैदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मित्रजोटनि गासिबो एमएलएफोरनि सागान लानानै आसामाव सोरखार दानो थाखाय रायजो बेंगिरिनाव दाबि खालामहैदों फोथायथाव सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाबोन आसामनि गोदान गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन आरो फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय आसामनि गासिबो बिबानखौ रुजुनगोन गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखीया गाबोन हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाहोगोन बेनि थाखाय कलाक्षेत्रआव खामानि सोलिगासिनो दं होननानैबो मिथिनो हानाय जादों जोबनायाव आसामनि गिबि मन्थ्रिनि जेंनाया थुंगिबाय फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आसामनि गिबि मन्थ्रि महरै सायख'बाय बीजेपीनि गोदानै सायख'जानाय एमएलएफोरनि जथुमाव दिनै सायख'दों आसामनि गिबि मन्थ्रि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मिरु बीजेपीनि साब्रै दैदेनगिरिफोरा एमएलएफोरनि मेलाव एबा गिबि मन्थ्रि सायख'नाय मेलाव बाहागो लायो मेलाव बाहागो लानाय मिरु बीजेपीनि दैदेनगिरिफोरा फारियै आफादारि गाहाय नेहाथारि बिएल सन्तोष हादरारि गाहाय नेहाथारि अरुण सिंह मिरु आबाद बिफाननि मन्थ्रि नरेन्द्र सिंह तामर आरो बीजेपीनि आसामनि इनचार्ज बैजयन्त पाण्डेआ बाहागो लायो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासिबो रोखोमनि सप्तायारि बाजार आरो हाथाइसालिफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों बाक्सा जिल्लायाव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गिलु बालु महर लाफुनायनि थाखाय आरो रायजो राजाफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासिबो रोखोमनि सप्तायारि बाजारफोरखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जादों
बाक्सा जिल्लानि सांग्रां रायजो राजाफोरनि खावलायनाय आरो नारसिननाय बादियै बाक्सा जिल्ला खुंथाया जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सप्तायारि बाजारफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसामावबो कर'ना भाइरासनि गिलु बालु थासारिनि समावबो बाक्सा जिल्लायाव कभिडनि नेमखान्थि आरो प्रट'कलखौ नेवसिनानै हाथाय बाजार जादोंमोन। नाथाय माखासे सांग्रां रायजो राजाफोरा बेनि हेंथायै नालिस होनायनि उनावनो बाक्सा जिल्ला खुंथाया गासैबो सप्तायारि बाजारफोरखौ बन्द खालामनो बिथोन होयो। इन्टारनेशनल आर्चार गेलेगिरि जयन्त तालुकदारा कभिड-19 जों गाग्लोबजानायनिफ्राय हामफिनबाय। बिथांखौ मैया देहा फाहामसालिनिफ्राय डिस्चार्ज खालामबाय। थांनाय 6 सानसो सिगां गुवाहाटी नोगोरमानि कालापाहाराव थानाय कभिड-19 नि फाहामसालियाव फर्मार अलिम्पियान गेलेगिरिखौ एडमिट खालामनाय जादोंमोन। उनावहाय खम अक्सिजेननि जेंना नुजानायाव आइसिइउआव शिफ्ट खालामदोंमोन। जयन्त तालुकदारनि बिफा रन्जन तालुकदारा दा सेन्टिनेलनि गेजेरजों फोरमायदों दि जयन्तखौ गोदानै बावैसो नेगेटिभ रिजाल्ट मोननायनि उनाव रिलिज होयो, नाथाय दायो जयन्तनि देहाया एसे लोरबां दङ आरो जों बिथांखौ डक्टरजों नायनायनि फारसे मोजां राहा लादों। बेनिखायनो बिथांखौ दायो नोगोरमानि नार्सिं हमाव एडमिट खालामबाय होननानै बिफा रन्जन तालुकदारा फोरमायदों। मुख'नो गोनांदि जयन्तआ 2006 मायथाइनि वर्ल्ड कप आर्चारियाव गल्ड मेडेल मोननो हादोंमोन। आरोबाव 2006-2010 मायथाइयाव एशियानि गेम्सआव हानजायाव मोननै ब्रन्ज मेडेलबो मोननो हादोंमोन। बीसीसीआईआ थांनाय सुनिबाराव फोरमायदों दि दानि थांखि बादिब्ला बर्ड चेयारमेन आरो सेक्रेटारिया WTC फाइनालनि थाखाय साउथहेम्पटनआव थांगोन। बे मेचखौ भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव गेलेनाय जागोन। बिथांमोना फोरमायदों दि दानि थांखि लानाय बादिब्ला गांगुली आरो साहा सानैबो वर्ल्ड टेस्ट चेम्पियनशिपनि फाइनालनि समाव बेवहाय थागोन। बे समाव मोननै इंलेन्ड आरो वेल्स क्रिकेट बोर्डनि IPLनि आद्रा थानाय 33 मेचखौ ब्रिटेनआव खुंनायनि अनगायै इंटरनेशनल क्रिकेट बोर्डनि पलिसि थांखिनि सोमोन्दैबो बाथ्रा रायज्लायनो हागौ। IPL बायो बबलआव खायफा गेलेगिरि आरो मदद होग्रा हानजानि कर'नाजों साग्लोबजानायनि उनाव बे T20 लीगखौ फोसावनाय जादोंमोन। फोरमायनाय जायोदि भारतारि क्रिकेटारफोरा 2 जुनाव ब्रिटेनआव गोलाव समसिम थाहैनायनि सिगां मुम्बाइआव 8 दिननि थाखाय क्वारेन्टाइन थागोन। बेहाय भारतनि हानजाया निउजिलेन्डनि हेंथायै वर्ल्ड टेस्ट चेम्पियनशिपनि फाइनालनि अनगायै इंलेन्डनि हेंथायै मोनबा टेस्ट मेचनि सिरिबो गेलेगोन। बर्ड टीमनि ब्रिटेन मोनहैनायाव 10 साननि क्वारेन्टाइनखौ लानानै दायो सावरायगासिनो। भारतनि हानजाया खमैबो 3.5 दानसिम ब्रिटेननि टीम साउथहेम्पटन हटेल हिल्टनआव थागोन। बेखौबो मिथिना मोन्दों दि बे गोलाव समखौ नोजोर होनानै गेलेगिरिफोरनि नखरनि सुबुंफोरखौबो थाहैफानो खाबु होगोन। बबेखानि फोरमायनाय जायाखै दि नखरनि सुबुङा खेलानि जायगानिफ्राय थांगोन ना WTC फाइनालनि उनाव थांगोन। मानोना भारत आरो इंलेन्डनि गेजेराव टेस्ट सिरिजआ 4 आगस्तनिफ्राय जागायजेनगोन एबा बे गेजेर समाव गेलेगिरिफोरनाव 1 दाननिबो बांसिन सम थागोन। सुनु सर आरो बिथांनि हानजाया अरायबो कर'नाजों अलखदाव गोलैनाय सुबुंफोरखौ मदद खालामनायाव नांथाबनानै दं। बिथाङा गावनि रोंगौथि आरो मददनि समाव फैनाय अलखदनि सोमोन्दै फोरमायदों। बिथाङा बुंदों दि बे समा बिथांनि थाखाय नेगेटिभ आरो रागानि सम नङा। अलखदनि बे समाव सुबुंफोरखौ रागा जानायनि सोलायै गावनि नोजोरखौ सुबुंफोरनि मदद होनायाव नांथाबनांगौ। बिथाङा आजताकनि मोगा-मोगियाव गावनि हानजाया कर'नानि समाव माबोरै खामानि मावो बेनि सोमोन्दै सुबुंफोरनो फोरमायदों। सुनु सरनि फोरमायनाय बादिब्ला बिथाङा खमैबो 22 घन्टा फनाव नांथाबनानै थानो गोनां जायो। सानफायाव खमैबो 4 लाखनिफ्राय 5 लाख बिसोरनिसिम हांख्रायनाय फैयो। बिथांनि सा 10 नि हानजाया रेमेडि शिविरनि थाखाय गिदिङो। गुबुन मोनसे हानजाया एमनि थाखाय नोगोरखौ नायनानै गिदिङो आरो बिथाङा हादरनि डक्टरफोरजों बाथ्रा रायज्लायनो गोनां जायो। लोगोसे जाय मुवा बेसादनि थाखाय गोनांथि जायो बिसोरनो थाबैनो दैथायहरनायाव जेब्लायबो नांथाबनानै थायो। सोनाब बेंगलनि बिसायख'थि जोबनायनि उनाव ममता बेनार्जीनि हानजाया बिजेपिनि सोद्रोमा आरो अनसायगिरिफोरनि सायाव खालामथावै जाथाय खालामनायनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि थाखाय कंगना रानावतआ टुइटार एकाउन्टखौ ससपेन्ड खालामजायो। बेनि अनगायै बिथाङा सोनाब बेंगलाव FIRबो होजायो। बेनि थाखाय कंगनाया ममता बेनार्जीनि सायाव जोबोद रागा जोंदों। कंगनाया दायो बे रागाखौ इन्स्टाग्रामाव पस्ट खालामनायनि जोहै फोरमायदों। बिथाङा इन्स्टाग्रामाव FIRनि बिलाइजों लोगोसे ओरै लिरदों, थै सोबग्रा रायखुसि ममता, नों गावनि गोहोजों आंखौ सिरि दोननो नाजादों। कंगनानि बिब्दि पस्टआव फिन खनसेबाव ससियेल मिडियायाव दावराव-दावसि। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।